जेरै सिं आगोलाव जेरै इलाइखौ बग्रो सिङाव बेयावनो होनोसै नामा? थालिर गथाखौ होग्रो जों साइड जाबाय दे साइडआव माखासे जाबाय दे गेजेरावनो जमा दारुनोसम खुलुमनोबा जोंबो रानना बुरजा जाबा गोलैलाङो खावसेबो बना नोंसोरो गंथरनि न'आवथ' खुलुमहरदों नै मोदाय मोदायजोफोर नोंसोरजों जादों हनुमान लक्ष्मी गणेश आरो सरस्वती आरो बिष्णु नोंसोरखौ नैबे गोथार थावनियाव बे न'खरफोरनि सुबुंफोरा बयबो खौसे ज' जानानै सानफ्रोमबोनि हाबाफारि लानानै सानफ्रोमबो सिबिबोदोंमोन खुलुमबोदोंमोन अनसायबोदोंमोन गाबज्रिबोदोंमोन दा बे न'खरफोरनि सुबुंफोरा नै दिनै बे गोथार सानखौ लानानै साब्रैसो दसे सिबियारिफोर हांख्रायना लाबोनानै नै आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनाय समाव आफाजों लोगोसे नोंसोरखौबो सिबिफानाय जादों नोंसोरनि मुङैबो गोथार लाइजुलाय बना होनानै सारानानै फोजोंनानै गय जरा फाथै जरा मान बावहरनानै बिबार बिलाइ फिथाइ सामथाइ बावथाय मा बावहरनानै धुप सालधुना सावख'ना गुरुफोरखौ बावना दुखुना आखुना नोंसोरखौ दिनैनि बे गोथार साननि गोथार फोरबोनि समाव सिबिहरदों खुलुमहरदों अनसायदों गाबज्रिहरदों जाहाथे नोंसोरो जों दौरि दौसि सिबियारिफोरजों लोगोसे न'खरफोरनि सुबुंनि सिबिनाय खुलुम अनसायनायखौ गोजोनै अनसायना लादो नै मोदाय मोदायजोफोर नै नोंसोरखौ नै बे न'खरफोरनि सुबुंफोरा गोबाव साननि सिगांनिफ्रायनो सिबिबोदोंमोन खुलुमदोंमोन अनसायदोंमोन गाबज्रिबोदोंमोन दा बे न'खरफोरनि सुबुंफोरा दौरि दौसि सिबियारिफोरखौ हांख्रायना लाबोनानै नोंसोरखौ गोथारै सिबिनो खुलुमनो अनसायनो गाबज्रिनो रोंलिया होननानै सिबिनोबो हालिया आरो सिबिनोबो रोङा होननानै दिनैनि बे गोथार सानखौ लानानै दौरि दौसि सिबियारिफोरनि हेफाजाबै नोंसोरखौ बिदाय होनो नागिरदों दिनैनिफ्राय सिबिनो हानाय नंलिया होननानै दा बेनिखायनो नोंसोर बिसोरनि सिबिनायखौ अनसायनायखौ गोजोनै अनसायना लादो आरो नोंसोरखौ दिनैनिफ्राय सिबिला खुलुमला अनसायला गाबज्रिला होननायाव माबाफोर मिथिस'य गेना गोरोन्थि जालाङोब्ला नोंसोरनि मा होनांगोन बे न'खरफोरनि सुबुंफोरा आफा इसोर बोराइ बाथौखौ दिनैनिफ्राय सिबिनाय खुलुम अनसायनाय गाबज्रिनाय जासिगोन बेहायनो नोंसोरबो गोजोनदो आरो नोंसोरखौ रायजो राजानि बै थानसालिफोराव थांनानैनो न'खरफोरनि सुबुंफोरा सिबिनाय खुलुमनाय अनसायनाय गाबज्रिनाय जासिगोन दा बेहायबो नोंसोरबो गोजोननांगोन आरो बे रायजो राजाफोरनि नोंसोरनि थानसालियाव थानानैनो नोंसोर बिसोरनो गोथार गियानफोर सारस्रिहरनांगोन नोंसोर होनाय गोथार गियानफोरजोंनो बिसोर गुनि गियानि जानानै आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनो खुलुमनाय अनसायनाय गाबज्रिनो रोंनाय जाथों आफा इसोर बोराइ बाथौनि मुंखौ मुंख'नानै फोसावलांनो हानाय जाथों बेखौ नासाथिनानै दिनैनि बे आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनाय गोथार हाबाफारिनि गेजेरजोंनो दौरि दौसि सिबियारिफोरनि हेफाजाबै नोंसोरखौ बिदाय होनायनि मुङै बे जोबथा खुंनायखौ बावहरनानै दौरि दौसि सिबियारिफोरनि हेफाजाबै बिदाय होनाय जासिगोन दा बेहाय माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा निमाहा होदो आरो बिसोरखौ जोंखौ सिबिनो जोंखौ गोबाव सम साननिफ्रायनो सिबिबोबाय खुलुमबोबाय अनसायबोबाय गाबज्रिबोबाय होननानै दिनै जोंखौ सिबिनो गारबाय होनना साननो नाङा बे न'खर फोलेरनि सुबुंफोरखौ सिमाङाव हामाङाव नुजानानै खोमसि खोमलावआव नुजानानै लामा दथायाव नुजानानै सिगां सौगा खालामनो मोननाय नङा बिजबियादै बेमार आजार जाबसिननानै होनो नाङा अरायबो आफा इसोर बोराइ बाथौनि सोरजिनाय असे फिसा साननानै बिसोरनो नोंसोर गोथार गियानफोरसो सारस्रि हरनांगोन नाथाय नोंसोरनि गोथार बोरजोंनो बिसोर सोरां गियान मोना गुनि गियानि जानो हाथों आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनो खुलुमनो अनसायनाय गाबज्रिनो रोंनाय जाथों हे मोदाय मोदायजो बिनि थाखायनो नोंसोरखौ दिनैनि बे गोथार साननि गोथार फोरबोनि गेजेरजों सिबिदों खुलुमदों अनसायदों आरो नोंसोरजों लोगोसे सोरबाफोर दंफायोब्लाबो बेखौबो नोंसोर दिनै नोंसोरजोंनो लोगोसेनो बिसोरखौबो दैखांनानै लांफादो आरो दिनैनि गोथार फोरबोनि गुबै थांखिफोरखौ गोजोनै जाफुंसार होदो जों दा दौरि दौसि सिबियारिफोरा नोंसोरनि बे गोथार आसनखौ सावगारिखौ नेरसोन महरै फज'ना दोननाय सिबिनाय बे आसनफोरखौ बोथोर बोथा खालामना लांनानै दैयाव फोसावहरनाय जासिगोन दा बेहाय माबाफोर दौरि दौसि सिबियारिफोराबो गेना गोरोन्थि जायोबा नोंसोर जोंखौ निमाहा होनांगोन आरो न'खरफोरनि सुबुंफोरखौ निमाहा होनांगोन दिनैनिफ्राय नोंसोरखौ बिदाय होनाय जानोसै दे हे हनुमान आफा हे लक्ष्मी आइ हे गणेश आफा हे आरो सरस्वती नोंसोरखौ दिनैनिफ्राय बिदाय होनाय जाबाय नोंसोरो नोंसोरनि लामाजों नोंसोर थांदो आरो रायजो राजानि बै गोथार थावनियाव नोंसोरनि सिबिसालियाव नोंसोर थाहैदो आरो बेयावनो न'खरफोरनि सुबुंफोरजों सिबिजादो आरो न'खरफोरनि सुबुंफोरा दिनैनिफ्राय आफा इसोर बाथौखौ सिबिसिगोन खुलुमसिगोन अनसायसिगोन गाबज्रिसिगोन बेयावनो नोंसोरबो गोजोनदो दे दहाय मोदाय मोदायजोफोर खुलुमहरदों नोंसोरखौ दहाय जाबाय दे सोर
दे आरो खनसे खुलुमबाव हनुमान आरो बिमा लक्ष्मी आरो गणेश आफा आरो सरस्वती नोंसोरखौ नै दिनैनि बे गोथार साननि गोथार फोरबोनि समाव नोंसोरखौ सिबिनाय खुलुमस्राय गाबज्रिनायाव नै आलारि बाथिया मा जाहोननि थाखाय गोमोरलांखो बेखौ जों मिन्थिस'हायासै ना माबाफोर सिबिनाय खुलुमस्राय गाबज्रिनायावसो माबाफोर गेना गोरोन्थि जाबाय बेखौबो जों जेबो सानस'ना मोनला आरो नोंसोरखौ दिनैनिफ्राय बिदाय होनो नागिरनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जाबाय नामा बेखौबो जों जेबो सानस'ना मोनलिया जोंनि जालांनाय गासै गेना गोरोन्थिफोरखौसो जोंखौ निमाहा होदो आरो न'खरफोरनि सुबुंफोरनि दौरि दैसि सिबियारिफोरनि सिबिनाय खुलुमस्रायजोंनो गोजोननानै दिनैनि बे गोथारफोरखौ गोजोनै अनसायना लादो आरो जों दा नोंसोरनि बे गोथार सावगारिफोरखौ नोंसोरखौ सिबिनाय खुलुमनाय अनसायनाय बे आसनफोरखौ जोङो बोथ्रोमना लांनानै जों बिदाय होनाय जानोसै आरो दैयाव फोसावहरनाय जानोसै बेहाय माबाफोर गेना गोरोन्थिबा नोंसोर जोंखौ निमाहा होदो आरो न'खरफोरनि सुबुंफोरा नोंसोरखौ गोथारै सिबिनो खुलुम अनसायनाय गाबज्रिनो रोङाखै आरो सिबिनो खुलुम अनसायनो गाबज्रि रोङा मोजाङै बावथाय मुवा होथों होननानै न'खरफोरनि सुबुंफोरा बे बिदाय होनाय हाबाफारिखौ लानाय जादों दौरि दैसि सिबियारि हानजानि हेफाजाबै दा बेहाय माबाफोर मिथियै गेना गोरोन्थि जालांदोंबा निमाहा होदो आरो फोरबोनि गुबै थांखिफोरखौ गोजोनै जाफुंसार होदो दा नोंसोर रायजो राजानि बाथौ नोंसोरनि बै थानसालियाव गोजोनै जिरायना थानानै बेनिफ्रायनो न'खरफोरनि सुबुंफोरनो गोथार गियानफोर सारस्रिहरबाय थादो दे दहाय मोदाय मोदायजोफोर दहाय हनुमान आफा दहाय बिमा लक्ष्मी आइ दहाय गणेश आफा दहाय गियाननिगिरि सरस्वती आइ खुलुमनो हरदों नोंसोरखौ दहाय बिदाय होनाय जाबाय दे दहाय दे थाव बुख'या खिरखियाव लादोलै साथिखौ मनाव लानाय नङा ए फैसाफोरखौ दहाय नाखौ लानांगोन लानांगोन बेबायदि लानांगौ हरदोंमोन ना ओइ लाइजिखौसो न माबाखौ नोंहा बावथायखौ यावल' खनजोबनानै दै फुनना लाबोदों सुथुरा लाबाबो थुदो सोंबाय थागोन एसे सालासिजों कलगासि गैयाव सोदो कलगासि ओइ थिंख्लियाव थिंख्लिखौ बयबो ला बेबायदिनो ला